เกาหลี मा फिथाइ नांगौ मोनजोबोलै बेहाय बा फिथाइनि मल नै नायनोबा बिराद मोजां जिखुनु फिथाइ सब मोनजोबगोन एभ्रिथिं आंगुर पेकिं काला आंगुर पेकिं फिथाइ गुफुर मोजां गोजायाबो नालेंखराबो जिरखानायसो नै सिल गोनांलाय टमेट' थाइबें सब आरि दंजोबो नै बर'फोरनिख्रुइ बांसिनसो जानानै दं सामब्राम मोनो दाउ फेन्दा मोनो सब मा मैगं नांगौ हाग्रानि दंजोबो बहाय नांगौबा आपेल आनारस पेप्सि लाइ सब कुछ पेकिं का डाइरेक्ट जिखुनु थास' बिसं कबि फान्थाव जि नांगौ आरो ना मलानो बिराद गिदिरखा खान्थाल गोमोन नै खान्थाला जोंनियाव गैला दायो बिसिनाव खान्थाल दाबो दं बिदियाव नांगौ बिसिनाव बिराद दं नै ड्रागन मोदोमफुल कफि नामा नैबेनोलै रायजोफोर नाय फरायनानै ला जोगोनारा गिदिर फिसा दंजोबो नै लाव दङ जोगोनार फिसा थाइबें नै सब थाग गुसुखौ नुला बिसोर थाग गुसुआव दंबावो नै थासुमलि गाजर आलु थासुमलि सामब्राम नै बिसोरनि माबाया फानलुआ पेकेट सोलियो नै पेकेट सामब्राम गुफुर बिसोराव ब्लेक माइरं दं माइरं गोसोम माइरं दाउ अच्छा ये हाँ फ्रीडमा नै जुइस पेकिं खालाय जानांगौल'सो हानांला बहाय पुरा स्कुइस दङ मोदोमफुल फिथाइ सब मोनजोबगोन बहाय हानानै पेकिं खा मात्र लांनानैल' जाहैनांगौ नाथुर पेकिं ना पेकिं माबायदि जानो मथा मथि बेयाव ना बेदरनि खेथ्रआव दंजोबो आरो बहाय पेकिं खांख्राइ गोथां साम' बेदरनि खेथ्रआव बे लाइनाव दंजोबो आरो ना बेदर ना गिदिर बेदर पेकिं नै गासैबो खांख्राइ पेकिं साम' खुसिया सब मोनजोबगोन आरो पेकिं गोजा गासैबो नै माबा गिदिर नाया नै गोथाङैबो दं नै नाथुरा गोथां साम' पुरा साम' नाया फिस अमा बेदरा फिस 70,400 बिसिनानि सेरसेयाव मा जानो नै ड्रागन दं ड्रागन केजि सिस्टेमनि ड्रागना नै बेदरा ना गिदिर पुरा पेकिंलै गोथां नांगौ ना संखानाय नांगौ मोनजोबगोन बहाय नायनि बा मा आसार जानो बहाय पुरा नै रायजोफोर नाय पेकिं लै डेन्जारथार माथो नै साम' नाथुर राजा खांख्राइ जामिनि नै लिरनाय दंखायो बेदरा पुरा नै सब दंजोबो लिरनाय दंखायो जाबायदि नांगौ बेयाव मोनजोबगोन आरो फिस बानायजोबखानाय गासिबो जिखुनु बेदर मै बेदर अमा बेदर हांसो दाउ आथिंबो दं दाउ आथिं रायजोफोर आं बारा भिडिअ खालामला मालाबा आरो फैबावबा खालामसिगोन बे मार्केटआ जाहैबाय हानयआव दङ दै इन्टारनेसनेल मार्केट बेवहाय जि नांगौ मोनसे गासिबनिफ्रायबो मोनजोबगोन माइरंनिफ्राय दैनिफ्राय थाव साबोन मानसिनो जेसेबांनोखि नांगौ बुस्थु बेयाव दंजोबो माने जानाय लोंनाय सब कुछ फैनो हागोन रायजोफोर मालाबा नायनो फैनो हागोन बेयाव एभ्रिथिं हलसेल रेटआव मोनजोबगोन नोंथांमोना
हनय मार्केटाव दं बियो हनय मार्केट बिराद गिदिर गोलावथारबो गैयाबाबो 20-30 बिगासो माटी माने न'आव हायाव दं आरो न'आ गिदिरथार लोंग्राफ्राबो बेयाव मोनखाजोबो बिसिनिथिं गासैबो अपेनलै लोंग्राफ्रा नांगौ नै दामि दङ नै लोंग्राफोरनि थाखायबो बिराद सुबिदा बहाय फ्रियावनो एकदम फ्रि अफ कस्ट लोंनो हागोन आरो बहाय